जम्मू काश्मीर पहलगामनि खास्रि बिस्रि जाथायखौ लानानै भारत हादरा सिरि जानानै थायाखै। गोख्रों फिननाय होनो थाखाय मिरुनि मोनसे गोजौ आरो गोख्रों थाखोनि सावरायनाय। बे गोजौ आरो गोख्रों थाखोनि सावरायनाय लानाय थिरांथाया पाकिस्तानखौ दै गांहोगोन। गोबां बिथांखिजों खेंसालि पाकिस्तानखौ टक्कर होनो थाखाय थियारि भारत हादरा। थारैनो नैबे हादरावनो जानाय मोनसे गिख्रंथाव आरो बिखा खामथाव जाथाय जानानै थाङो, जाय जाथायखौ लानानै हादर नाङै संखिखांनाय आरो निन्दा होनायखौ नुनो मोनदों। मिरु सरकारा बुधबाराव हादरनि गाहाय नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव केबिनेट कमिटि अन सिकिउरिटि नि मोनसे गोजौ थाखोनि जथुमा लानायाव मोनबा गाहाय थिरांथाया पाकिस्तान हादरखौ गोबां खहा लाबोनो हागौ। मा थिरांथा लादों फोरमायगोन। बेवहाय मोनबा गाहाय थिरांफोरा जादों। सेथि थिरांथा सिन्धु दै गोरोबथा दोनथ'नाय। भारतआ 1960 मायथाइनि गोरोबथाखौ अब्लासिम दोनथ'बाय जेब्लासिम पाकिस्ताना सीमा बारनाय उदखारिफोरखौ हेफाजाब होनायखौ बन्द खालामा। नैथि थिरांथा अटारी सीमा बन्द। अटारी सीमा चेक पस्टा बन्द। जाय सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो बारलांखाबाय बिसोर 1 मे 2025 मायथाइसिम फैफिननो हागोन। थामथि थिरांथा पाकिस्ताननि थाखाय सार्क भिजा होबथानाय। पाकिस्तानी नोगोरारिफोरा सार्क भिजा बिथांखिनि सिङाव भारताव हाबनो हानाय नङा। बेफोरबायदि गासैबो थिरांथाफोरखौ केन्सेल खालामनाय जायो। जायफोरा सिगांनिफ्रायनो भारताव दं बिसोर 48 घन्टानि गेजेराव ओंखारलांनांगोन। ब्रैथि थिरांथा पाकिस्तानी रैखाथि मावफारियाफोरखौ होखारदों। दिल्लीयाव पाकिस्तानी गोजौ आय'गनि रौनिया आरो रैखाथि मावख'गिरिफोरखौ सप्तासेनि गेजेराव थांनो थिननाय जादों। बाथि थिरांथा भारतारि रैखाथि मावगिरिफोरा गोसोखांदों। भारतआ इस्लामाबादी गोजौ आय'गनिफ्राय गावनि रैखाथि मावख'गिरिफोरखौ बोखारफिनगासिनो दं। बिसोरनि बिफावफोरखौ बोखारनाय जाबाय। बैफोर थिरांथाफोरा भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गुसु दावहानि मोनसे इसारा एबा फोरमायथि। बे समाव सोंथि जाखाङो, सोमजिगोन नामा भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रों दावहाया? बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन। नाथाय बे समाव बुधबाराव लानाय थिरांथाया पाकिस्तानाव खोमसि साग्लोबसारगोना बे समाव रोखा। नाथाय बे समाव नोंथांमोनाबो मिथिगौ दे मोनसे गिख्रंथाव पहलगामनि जे खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाया हादर नाङैनो मोनसे दुखुनि थासारि लाबोनायखौ नुनो मोनदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।